Hello लोगोफोर माबोरै दं? आंथ' मोजाङैनो दं। मोजाङै माने एसे गाज्रि जादों देहाया आंना सिं सानाय जादों। मैया थेलामाला सेन्ट्रेल बाथौ मिटिंआव थांनानै गारियाव जिरायनायसो जाखोना मायासो जाखोथाय बिराद सिं सादों आंखौ दिनै। होमबाबो मोजाङानो सिं साबाबो खबरा। नोंसिनासो माबोरै दं? जोंना नै सासेया फुङानि मा मावदो दिनै? आलि खोगासिनो खोथिया फोनो। खोथियाखौनो सोमथ'वाखै आरो माला सोमनाय जायो। दा आलि खोना लाबाय ओमफ्राय आरो बेसराबो फुनो जासिगोन। गाबोन दिनै सान्दुङा गोसा दुंनायबा गाबोनफोरनो फुजागौमोन। सान्दुङानो गैयाना दिनै। एसे जारोम जाहांबाय। गाबोन समफोरनिफ्राय फुनोसै आरो माबार थाब उथायनानै दै सोनांगौना माइ गायनो। ओमफ्राय आं माला सान्दुंखौ गोसा दुंगौबा जादों माथो सान्दुङाबो गोसाबो दुङा। बिथाङा आलि खोगासिनो मेंबाय बेसारा। साहा लोंनो साहा लायनि आं साहा लोंबा। नों ओंखाम जाखांना फैखाबाय नालाय ओंखायनो लोंगोन ना लोङा सोंदो आरो मा। आलिखौबा खोनायाबा जादोंना जायाखैथाय नै हाखौ गोमोन नुदोंना नुवाखै कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर। खोथिया फोनाय हा गासिबो मालाय रावबो माइखौनो गाया। बेसरसो फोजोबदों जोंहा देग्लाय गायनो नागिरदों आरो आगोथिया मा जायो। इसोरा अनोब्ला जागोन अनाबाल' गैला होननायसो जासिगोन आरो। नायनोसै मादि जायो गायफेराखैबो। रावखौबो गायनाय नुवाखैना बिथिं रावखौबो गायनाय नुवाखै आं। जोंहा फार्स्ट गायनो नागिरदों आरो देग्लाय ओइ गोजानावसो सासे जों गामिनिनो न'खरसेहा गायो आरो। नालेंखर लादु लाना फैबाय आं लोगोफोर। मागोनि नालेंखर लादुआनो दाबो जोबाखै जोंना। कमलाबो लाबोदों। जानांगौ। थेलामालानिफ्राय लाबोनाय नैबे थेला गारि मा होनो थेलामाला होना मा होनो? मारा। अ मारा थेलामाला सालायानो गिदिंखां थेलामालानिफ्राय लाबोनाय कमला फिथाइ बुरजामायनो दंबावो। बेसेबां 1.5 केजियाव 100 थाखा होननानै लाना फैदों आरो नैबेखौबो लादुखौबो आं बुरजामायनो लाना फैदों नै। आयदै प्लास्टिकआवसो लाना फैदों आङो। प्लास्टिकआवसो लाबोखायो। मा होनदों? नारा गोथावथार लोगोफोर लानो लादुआ। दरसे जाबावगोन आं। दरब्रै दंबावो दरथाम जाबावगोनसो। फख्रिया जासिगोन जोंनिया ना थाग्रा फख्रिया दैलामाव। आइथिं आलिखौ खोखांबाय नै हाखौ गोमोन नुबाय दासो खोथिया फोगोनखौ। खानाय सिदा जाबा मोजां नुगोन ना मानसिखौ। दावदै फाननाय फैसाखौ आङो नोंनो होआ आं लागोन। दासो मावथि नुदों गामसा गाननायखायसो आरो गस्लाया एसे गोदान जाबावदोंसो। गस्लाया बोराय जाबावदोंसो। आंना दा 20 थाखानि लांबावबायसो दावदैखौ दैसेयाव 10 थाखा मोनो हांसो बिदैखौ। दाउनिखौ बेसेबां मोनो? दाउनिया फिसा दाउनिया बारा जागोनदां ने? 10 थाखा बाया गामसेन गेब्रुबाय थायो ने। दै सोलायबाय नैया लोगोफोर जोंना जिरै बोहैबोदों। ओमफ्राय नै बिथिं बुंबायनो दैया खोथियाखौ दायो सोमनो होनसै ने। मायाव थाङाखै खुन्थासो गायदों। दा बेलासि थांनो माने खोथियाखौ सोंबावगोन होनबा मोनाबा बेखौनो फाननायाव लाब जायोना। हाय लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालाम चेनेल।